Şu videodan da kayıtla. Asal, जों मा थांगोन? मा थांगोन मोजां बुं। खैजिमा हानो थांनो जों खैजिमा। देन बिराद जानो लुगैदोंलै र' ओइयाव आदिबासिनियाव नुदो खैजिमा हानना लायनि। हनै सासेया थौ सेखा लाखाबाय होखाथारगोन इयो। नै आं आरो दान्दा बानना लाखाबाय नै हाननो बेसां गोलाव गंनै गंनै लाखादो जरायना मोनहायाबा जरायनांगौ ना। हाय बेले हाय बे माबानिया है बेयावबो दोङो बे बारियावबो दोङो ओइ बे गोथै मांखराव मा गिर्जा बे जामनायखौ नुवाखै बे जामनाया अ बे खाथियाव बे साफानि थिंनि दंफाङाव बेयाव दोङो। ओइ मोनसेयावलाय बेयाव दोङो बेखौबो हरनोसैब्रा। बेयाव थागोन हाख्लायगासिनो गोलैबाय गोलैबोबाय फिसा फिसा दङ ओइयाव गरनैसोल'सोमोन Sembro. Kena. Khomthar malah. Hoमबाबो दोंसाबब्रा जासाबगोन। आयदै अरजोब्बायलै बिदैयानो गैथारा ने फुथारजोबदो बिमाखौ होमबानो जागोन। आयदै बरिया बेफोरखौ रुगोनसो माथो अ दैनिया ओइले खावख्लासो दंबावो माथो दोंखायो माथो आं नुवाखै इखौ गोलैबाय दोङो लासै हमना लांला सिरिजोब्बाय लांदोलै गलांजोब्बाय हमनांगौसोमोनलै दोङो ना अ जासाबबाय माथो इयावसो गोगोम रोजा बिदिया बाहायालाय फिसासोमोन होमबाबो दोङोमोन रोजासा गारब्रा राजिब गार मोननै मोनथाम ना फिस्रिलाय ज्राव फिस्रिलाय इसोर बोना लांनाय दां मोनसे बासिराव माबा खारजोबो नों सिथा बिराद दङ अरबाय हा बिराद सुतिया बियो माबा खनायावसो अरजोबो लावदुमा अरजायाखैमोनदांलै मालाय जोंखौ अरो माथो बिर' अरो जोंखौ लोंहैनाया मोनसे गुबुरबायना इयावबो दोङोमोन ओइ फिसायावबो थागोलै इफोरखौबो हाख्लायजोबो र'
फिसानि फिसा आथिंखौबो दांबाय बिगुरानो गैलायला नै बिलाइखौ गारना लाग्रोदो अबखौ बाल्थियाव सोखानोसै दां ना माबायाव प्लास्टिकआव सोनोसै नङाबा गेब्लेगोन आरो इयाव सोदेरबाय थाबा थ' ओंखारलायफिननोसै दानियाबा बेलेगाव नायहैलायनोसै ना मा होनदों आयाखौ इसांल' गोलैगोन माहाय माहायल'सो Sé que tú quieres conmigo, amor, todos esos placeres que brinda la vida y que nos hace tan feliz. Sé que tú quieres conmigo, amor, todos esos placeres, como acariciarte y conocerte de raíz. Recuperé la fe cuando yo a ti te vi, mami, bailabas como un